ओइ दै गैला नोंसोरो आङो बे सेफ्लेनायखौ सोंबाय हादोंना मारै खालामो होननानै नै क्रमाव थांनानै आंनिया लक जायो पिका होननानै पिका सार्च खालाम नैबेयाव थुना गोजौनि पिकायाव गोसोमाव नै पिकायाव थुदो ओमफ्राय नै मबे डिजाइनखौ खालामगोन नै सेफ्लेनानै बेमोन इयाव थुदो सेफ्लेनायाव ओमफ्राय बै गाहायनि इमेजाव लांदो इमेजाव थुनानै ओमफ्राय सेलेक्ट खालामनानै आस्का मोनसेखौ थुदो दान खालामदो नैबे स्टार बायदियाव थुना हो नै स्टार बायदियाव ओमफ्राय नैबे माइ लाइब्रेरियाव थांदो खारबाय हागोन बियो बेफोरो बनायखांबाय आं मबाइल डिजाइनखौ बनायबानो जाबाय नैबे खारखांबा जायो नाथाय बिराद नेट नांगौ दे नेट मोजां जायगायाव खालामनो जाबाय ओरैनो मैया हराव खालामनायानो नै दाबो खारखाङाखै खारगाबानो जासिगोन ओमफ्राय थांदो ओमफ्राय माबाबानो जाबाय नै डाउनलडआव थुदो डाउनलडआव थुबानो जाबाय नायलाय गाहायाव डाउनलड जाबाय डाउनलड खालामदो अपेनाव थुदो सेभ खालामना लादो गावबा गाव सेभ जाना थागोन बियो बिदिनो खालामबानो जाबाय पिका बेटारि गैला आहा दे खालामना लादो आरो रिल्स बानायदो